दानि जुगाव भिडिअ बानायाबा माथो नोङो लोगोफोरजों हागासिनो माइ जों गामियाव नै जोंना आंना दा बड' रिलिजन ब्लग होननाय दं दा बड' रिलिजन ब्लग आरो फेसबुकआवबा आंनि नाम उदां नार्जारि नै बिथांमोना रायलायदो दहाय खेमरोआसैना आङो नै माया हिनजावफ्रा मानो खारो होनदोंमोनलाय नै बिराद मोजां जादों आंनि माया सनालि माइनो खेबनांगोन नैबे मन्दिरा बिमानो नोंथांमोना सिनायोबा बलामगुरिनि मन्दिरा बिमा बे हौवा गोसथोनायफ्रा नायनानै लानो हागोन बिखुनजोखौ नै लाजालायलांबायसो दे जेबो नङालै मन्दिराबा सोर बेबा बलामगुरि नङा ने दा दानना होगोन आं बेखौ रायगोन बिगाब्रै दं लोगोफोर बेवहाय बिगाब्रै ओरैबो नै फाथिना बुथुमगासिनो 20 थाखा जाबायनो 20 थाखा एफा फिसायानो 20 थाखा ने बेखिनियानो 20 थाखानो आयौ हादानथिंसो खोनादोंमोन आं दाख्लै सफैबाय बे सोरबा सोरबा थाइबा 10 थाखानो फाननो नागिरदोंमोन ओमफ्राय दा बारा जाखो ना माखो फन्द्र थाखा खामोन आंथ' एसामिसखौ रोंथारालै नै नोंथांमोन लोगोफोर ज' हादों आरोना बर' आरो एक्सट्रा आदिबासि आरो बिसा मा होनो राभा नामा ओमफ्राय ओरै बर' नै ज' हायो आरोना बिथांमोना खाथि गामि खाथिनि नै नोंथांमोनाबो बिदि हानो हागोन आरोना लोगोफोर ज' जानानै खाथियाव दंबा माबोरै गोरोबनो हानाय नोंथांमोना बिदि अनलायनाय दं जोंनाव गावजों गाव मालाय हारि गैलाया मिलायनानै थानाय आरोना मिला मिसा एकता होनो बेफोरखौ एकता जानांगौ फिसाफोर मावनानै जाग्राफ्रा माने रावबो जेबो खालामनो हाया आरोना खौसेथि जानांगौ मावनानै जाग्रा फिसाफ्रा ओमफ्राय जेनेबा हाबा लानायफ्राव गुबुन हारिखौ लानायाव मा होननो सानो मानो लानांगौ जेनेबा गुबुन हारिखौबो मानि थाखाय मालाय मन फसन लानायखौ गुबुन हारिजों खोथा गैलायला माने गुबुन हारिनिखौ लायोब्ला माने गुबुन हारिनि मानसिफ्राबो ज' लोगो जायो आरोना हारिजों हारि बासिलायनाय जाया माने हारिनि मादाव मुसलमानखौल' लानाङा बादै लाजाजोबो मुसलमाना एसे बोरैबा आरोना थगायसुला मुस्लिमनि बादै लाजाजोबो बेलेग हारिखौबो गोदो राजा रानिफ्राबा लायोमोननो माथो साब्रै साबा सोमोन्दोआ मोजां जानायनि थाखाय नोंथांमोनाबो लानो हागोन आरोना दानाथ' आरो आसामनि माबाया सासेल'सो लानाय होदों हिनजावखौ
दाना बांगालफ्रा मोनबावगोन बे साब्रै साबा बेनिखायनोथ' बिर'दि बांगालफ्रा गदाय लायोबा सानै सानै लायोबा माबायदि मोनो गोसोखौ जेनेबा गदाय लादेरबावोबा हौवाफोरखौ मा सानो नोंथांमोना बेहा फस्थायो ने फस्थायो आरोना नोंथांमोन फस्थायोनो सिं सिं दावराव दावसिबो जायो खोमालै ओंखायनो नोंथांमोन बे सरखारा जोंना मा सरखारा सासेल' लानाय होदो आरोना मोजाङानो जादों थिनायाथ' मोजाङानो सासेखौनो होनो हाया किसुमान बायदि मानसिया नानानथा गाननाय जोमनायनिफ्राय नङा होमबा खस्थ' मोनो लेवार दं खोमालै मा होनो लेवारखौ एसामिस जुग नै नोंथांमोन मानसिफ्रा ज' ज' थायोब्ला नै गाव गावनि भाषाखौबो सेयार खालामलायनो हायो गावजों गाव रोंलायो आरोना बैहा बैनिखौ सोलोंनो हायो बेहा बैनिखौ सोलोंनो हायो आरो बेजों साबसिन जाबावो अनलायनायफ्रा औ आंना जोब्बाय आंना हाखांबाय रेस्ट लासिगोन आरो बिथांमोना गाबोन थैयाबा फुङाव फैनानै एसे बिसोरनो साहा मेथाइ होफैसै लोगोफोर मा जागोन नोंसोरलाय मा मेथाइ गोसोजों होफैनायखौ सिंग्रा खजा जानोसै नै बिथांमोना गाबोन होफैनोसै आरोना लोगोफोर थगायजानोबो गिलायबाय दे मोजांल' हा एकदम गालांथारनाङा दोंसेबो सिरियाखै आरोना नै बिराद मोजाङैनो दं दाबो रेमाखै सेबाखै थांथ'नोसै आं लोगोफोर गाबोन फैयाबा फुङाव बिसोरनो होफैनोसै